जाओ इधर थाना होना रो जोंङो एफआईआर रेजिस्टार खालामनो हायबाय जे आंनि फंबायनि बागै के हायबाय के ताबो बर' बेसे खायगा सिम कपि रगा तो बस सर्टिफाइड कपि खाना फैल इंग्लिशाव जर्नी नुको मैं फेमन को थाना न तो इन नरक दिने फिर खाने फेमन था संखना कारो एफआईआर पुले पुरना रम सोयाना तो ई काम सलम माने पुलिया पुरो बर गंनि मटितै बर इन्वेस्टिगेशन खायना नायका मानगा मोटर भेहिकल नि अमनि तै मन जिडि एंट्री बर खायगा इनके तो बसं जे स्कूटी न नुखा कंडीशन पिनि कंडीशन ते जे जोंको मन नुखा बिनि इंजुरीज र बिनि बॉडी पार्ट रो कोनो स्क्रैचेस कोनो अब माया एक्सेप्ट याक नि अंत हायो कैसा मे बी बाबा सेल्फ डिफेंस खाने पुरो पना नागे मन आजा गवा केते बिनि सुदो पकरो पार्ट सिमिसि डैमेज जा के एक्सीडेंट नखे तो नंग याक रो किसा मिसा स्क्रैचेस रो तो फाइनल नाग सो इ अमनि तै सन किसा डाउटफुल नाखा के आबनि परे बो जे जों बिनि फोन रो खुलोगै नाय माने यागुलो जों मानखा कयेकटा बिनि और थ्रेटनिंग मेसेजेस रो के बिनि लोकेशन मैप बो किसा जोंनो बिनि जीपीएस खुनुगै दङ जे आम अनेक सस्पिशियस जे तामनि कारणे बो बिनि लास्ट अराइवल आजागाव फुनुका ए अमनि तै नाय जों ताबो जाते हम जों चिनि डाउट दंमानि बागै जों चिनि यांतै कायसा एफआईआर खायगा के ताव पुलिस रिपोर्ट साव जे खायनाय बर रिसिभ खायगा के ताबो जों पीएम रिपोर्ट फाइनायखौ कयेकदिन बिसिङाव जों आबन होबाय যখন থানা সঙ্গে এফআইআর বড় एक्सेप्ट খায়াকে তামরো নং খানে না বড় যদি एक्सेप्ट খায়া গাঙ্গে जों को एससीपीओ अब साकामु एमने प्रिपेयर खायजाक न अमन तै बाद बरक ताबो जखन ते एक्सेप्ट खायगा के आमनि आम तो जों ताक थांना नांलिया होप खाय जे बरक ताबो सजर तै बरक जों कोऑपरेट खायनो चिनि बागै काम खाय दङ के फ्यूचराव बरक जों नाम तै कोऑपरेट खाय थांथों जों बाय जेसक डिटेल्स रेमान सजर तै बरक रथों सो दैट चिनि बागै बो जों ईच एंड एवरी डिटेल्स कायसा डिटेल्स बो अनेक मैटर खाय चिनि ओके सो तांगै गांके जों बम सडन डिसमिस हठात सा आमतै अंमानि एंड देन अमन से सकांगो जे बो थ्रेटनिंग के अम जों बिनि नकनि बरक अंगै अम अनेक किसु वान सब्जेक्ट बखरको फाइजागो जे एक्सीडेंट अंगनानि को गया एक्सीडेंट पान खांके जों कायसा मन मानि फा नायमान खामो बाट आमतै के बुइ तो गई दाबम तै ताम खायसा का बुइ अम गांके जों बो बिनि बागै जों जेसे मानसक जरतै जों खायनाय जेसे थांना जरतै जों थांनाय जाते जों खमैनो गोथां थांसो जरतै त बनो सेफ खायना मालिया बाट बि थांमानि यागुलो जों बनो जेसे जरतै जों बनो जेसे प्रेपेयर खायना नि सिलमु के सागा ani bung jeli de berma